फिसाजोखौ अननानै स्कुटि गंसे होफैदों। बे स्कुटिया संसारनि मानसियानो सालायजोबजानांगौ जाहैबाय। इसोरोथ' होफैयाखैना, आंनि फिसाजोनोसो होफैदों। आंनि फिसाजोनो होफैनाय माने आंहाबो सालायनो पावार दङ। फिसाजोआलाय सोरनि? फिसाजो आंनिसो। फिसाजोनि स्कुटिखौ आंसो साबधान लाखिनांगोन। स्कुटिया हामा जायोब्ला बिबैया बायनानै होदों होननानै बिबैया फाहामनानै होगोन। सोर फाहामनांगोन? नों आरो आंसो फाहामनानै होनांगोन। बेनिखायनो जेसे हायो स्कुटिखौ जोङो साबधान लाखिनायानो मोजां। स्कुटिया नोंनि आरो आंनि आखाइनि अनगा रावनि आखाइयावबो थाङैयानो मोजां, बेखौनो आं सानो। नङा जोमै, स्कुटिखौ दैजियाल' सालायथों आरो स्कुटि साबिया बिमा बिफानि आखायावल' थाथों होननानै आइया होफैयाखै। मालाबा न'खरनि सुखु दुखु बहाबा थांब्रबनाय जायोब्ला बे स्कुटिजोंनो हान्थिनो थाखाय गासैनिबो थाखाय बे स्कुटिखौ लाबोनानै होफैदों। नों सानदों फिसाजोनि आन्था माने जोंनिल' होननानै साननानै लादोंबा बे गोरोन्थि। बे स्कुटिनि थाखायबो न'खराव मालाबा गिदिर दावरावसो जागोन बायदि मोनबाय आं। जेबो दावराव जाया बेयाव। थौ थांनोसै जलि। दुगैला दुगैलि खालामनो नांला, बिदिनो थांनोसै थौ। नङाब्ला आरो दानो बिफैलायगोन। उपाय गैया, बिदिनो थांखानांसिगोन। नों जिहेतु थांनोनो ओंखारखाबाय होननानै बुंदों। बिदि बुंखांनायनि उनाव आंखौ दुगैनाय नुयोब्ला मा सानगोन? फोथाय खेबस' थगायसुलि सानगोन जोंखौ। थौदो माथोबाव आरो थांनांसिगोन। बा ओरैबायदि आरो बिसोरो मा सानखो बिसोरो स्कुटिखौ दसे सालायना नायनो होननानै साबि बिननायखौबो होलायथारासै। जेनेबा आं स्कुटिखौ जागोनसो आरो मन'गोनसो आरो जेनेबा साबिखौ आं मोनबा जेन बिसोरनो होफिननायसो नंला आरो आङो जेन आं दसे सालायबा स्कुटिया बायगोनसै आरो ओरैबायदि खालामबाय। स्कुटि दसे सालायना नायनो होननायखौबो सम गैया होननानै बुंबाय आरो आंखौ। हिनजावा बुंदों हौवायाथ' एसे साननो नांगौ। दसे सालायनो होनानै हौवायाथ' हिनजावखौ एसेथ' बुंनानै होनो नांगौ। सरिसोलै मा मोना मोनफ्लांबाय। ओरैबायदि बे स्कुटिखौ मालाबाबो आसा खालामनानै दाथाखा। मालाबा इमारजेन्सि 2 मिनिटनि थाखाय थाव गोथां लायनो होनना बुंब्रबाबो मोननाय नङा। बे स्कुटिनि थाखाय न'खराव मालाबा बिराद गिदिर नांलाय खमलाय जाखागोन। आं जिबायदिखौ नुबाय आं बिसोरखौ दिनैनिफ्राय बिथारलालां। मा खबर आबै? मा मोखां सोमसोम जाखो आबै? स्कुटि मोननानैबो गोजोननाय गैया नामा दाबो आबै? आबै, खोनानायावथ' स्कुटिया आंनि नामाव, नाथाय मा लाब, दाबोसिम स्कुटिनि हेन्देलखौनो दांनो मोनाखै आं। हाबाब, मानि हेन्देलखौनो दाबो दांनो मोनलायि जाखो? नों सालायाखै होमबा? हो, नों खनसेबो सालायना नायाखै होमबा दाबो? सालायनो बोरै? साबिखौ आं मोनबासो सालायगोन दा। आंनोसो होफैदों आबै नोङो। नाथाय आइयासो लाबोजेननायनिफ्रायनो स्कुटिनिफ्रायनो हायाव गाला। खालि स्कुटिखौनो सालायगासिनो। आं सालायनो बिब्लाबो नों गाबोन सोलों, समफोर सोलों। नोंहा गोबां सम दंबावो। 15 आगस्टनि उनावसो नोङो कलेज थांखागोन। गोबां सान दंबावो। नों उनाव गोसोबायदि सालायबाय थानो हागोन। उनाव नों सानफ्रोमबो सालायबाय थाखागोन। आंसो र' सालायबाय थानो मोननाय नङा होननानै गावहासो सालायगासिनो। आं मा बुंनो दे होमबा? मा बिमा जाखोहाय बेलाय? आंसो सोलोंनो नांगौ दा। माबानो स्कुटिखौ गाहा सालायनो अहायागौ माने आं दांनोनो मोना। माबा 15 आगस्टनि उनावसो कलेज थांनांगौनो आङो। बिदि खोथा जायो सोरबा? एथ' गोजान आं स्कुटिजों थांनो नांगोन। आंथ' मोजां रोंनो नांगोन ना। आं दानिफ्रायनो स्कुटिखौ दांनो मोनब्लासो रोंगोन दा। आरो बेफोरखि मा खनसे खननै सालायज्रांनायावखि रोंनाय बुस्थु? बेफोरबायदिजों जिउनि रिक्स गैया। मोजां सोलोंनानै मोजां रोंबासो आं थांनो हागोन दा। खिन्थु गैया, आं दांनोनो मोना आबै। बारा रागा जोंबा स्कुटिखौबो दाङाबो सालायाबो फरायाबो आं। मानसिफोरखौनोथ' रागा जोङा सानब्लाबो सानफ्रोमबो बुखि जानाय रागा जोंजानायल' खामानि मावो। ओमफ्राय एसे बुंब्ला बोराबसिगोन बेफोरखौनो। आं नोंनि नोम्मानो होफैयाखैमोनथ' स्कुटिखौ, नोंनोसो होफैदोंमोन। नोंनो सालायनो मोनाब्ला मा नोंनि नोम्माया गावसो दासो कलेज थांफिनसिगोन ना माथो बेलाय? आं मिथियालै आबै। बाल बायदिसो बिमाखौनो जि रागासो जोंनो ओंखारो आं एखनब्ला। आबै, बाराबा स्कुटिखौनो फाननानै होफिनस्रादो। बियो ना स्कुटि मोननानै बाराद्राय जाबाय। आबै, न'खरनि जेबो खामानिखौनो मावनो मिथिला। आयं सोरांस्रियासो मावगासिनो। आरो आंखौसो बुंबावदों, थांलाय थां, नोंनि आयंजों खामानिखौ मावफाहै होननानै आंखौसो थोनदों। बेबायदि जायो सोरबा। आबै, स्कुटिखौनो फाननानै होदो। जिंगादासि, नों जिंगादासि आबै। र' दा बेलासियावसो साबिखौ बिगोन आं। जै साबिखौ आं मोनबाय नोंनो होखाबाय आं। नों आरो माब्लाबाबो नोंनि नोम्मानो बिबाबो दाहोखासै नोङो। मालाबानो आं बिमाखौनो ओरैबायदि रागा जोङो बाल बायदि। मालाबा थैब्लाबो जायो होननानै सानो आङो। दा बायदियाव बे थैब्लासो सान्थि जागोन बायदिबो मोनलायलाङो आं न'खरखौ। मालाबा बिमाखौनो देथारनासो फबना दोननो लुबैयो आङो बांद्रायखौबाथाय। मानसियानोथ' मादिहाय बे बिहामजोआ। मोजां जाजानो लुबैयो आङो। रायबा बुंबा गाज्रि जायो, दुखु मोनो होननानैनो आङो बारा जेबो बुंनो लुबैया। दा हनै गावसोरनो आखलखौ बेफोरबायदि मावनानै लायोब्ला
आंथ' फंसे फंनैखौथ' बुंखागोन ना आरो फंसे फंनै बुंब्लाबो दाय जागोन बेखौनो दानो मा खालामलायगोन बिसोरो बुंजानोबो हाया आखलफोरखौबो मोजांबो सोलोङा हेत्तेट स्कुटिखौ बायनानै होफैदों फिसौनो बिमायासो गावसो आबदा मारियो मा जानांगौ जाखो बिदिजोंलाय सयथिबो बे जिउ मोनसेयाव बे उजिगासेयाव बिहामजोफोरखौ मोजां मोनमारथारासै आं मा मावदोंलै सोरांस्रि मा मावदों ओंखाम संग्रायाव मा मावो नुवाखै नामा जोंफोर हिनजावफोरनियालाय सानफ्रोमबो बे जानाय लोंनाय सुनाय सिबनायानोसै आरो सोरांस्रि गावनियाव गैयाब्ला मालायनिखौ माब्लाबाबो हास्थायनो नाङा ना देरहा मानो बुंखो नों बे खोथाखौ सोरांस्रि आइया दैजिनो स्कुटि गोदान बायना होनायखौ दसे सालायना नायनो होननानै साबि बिदोंमोन आं जोमैया होआसैब्रा साबिखौबो सिथ्लायाव खनसेल' गिदिंनानै सालायनानै नायनो होनना बुंनाया थागौनो जोमैया होथारासैब्रा मा औब्रा होथारासै जा गोसो जानानै बिखादोंमोन आं सालायनो ओरैबायदि आफसुस थाबाय आं एसेबांबो बिदि खालामथारो आरो आंबालाय सोरथो आंबोथ' न'खरनिनो मानसि दा आं दसे सालायना नायनो नागिरनायखौनो होथारासैब्रा मानोथो बिनांगौ नोंलाय हा मानो बिया जानो देलाय सोरांस्रि आं न'नि मानसि नङा आरो होमबा मा दैजिनि नामाव बायदों होननानै दैजिनि बिमा बिफा आरो दैजियाल' दांनो मोननांगौ आरो बे स्कुटिखौ जों दांनो मोना जों सालायनो मोना जोंबोथ' सालायना नायनो लुबैयोना आरो जोंबालाय मा गोजानाव थांनो नागिरदोंमोन बा आं माबा सालायनो रोङा जे आं सालायनानै स्कुटिखौ सिफायनानै होगोन बा खोलैगोन आंबोथ' रोङोना सालायनो स्कुटि गोदानखौ सालायनानैसो नायनो नागिरदोंमोन बेखौबो होथारासै एसेबां बिदि खालामबाय आरो नोंखौ सालायना नायनो नागिरनायखौनो होलायथारासै खोनासं खनसे बिनियावनो होआसै नोंनो आरो नों मालाबाबो सालायनो दाबिसै देनां जोंबो फैसा जमायनानै बायनो हानाय बायदि जाब्ला जोंबो बायगोन मालायनिखौ दालुबै दा सालाय खनसे बिनियावनो होखायासैना आरो मालाबाबो दाबिसै दे जोंफोरा गैजाया नालाय जोंफोरा बयजोंबो लाजिफोनांबो जागोन बयजोंबो बुंजागोनबो जेब्ला गावनि थागोन अब्ला जों गावनिखौ सालायनानै जों रंजागोन बेरायगोन गिदिंगोन दे दिनैनिफ्राय बिनो नांला दिनै नोंनि बेफोरबायदि दुखु फोरमायनायखौ नोंनि हिन्जाव जानानै आंबोथ' दुखु मोनफायोना आइनोसो बुंदो र' आं आइया ना जोंनो दांनो होनाङाथों होननानै बिसोरनो पावार होखादों नाङा नों बुंनो नाङा नों दुखु मोननायजों नों आइनि सिगाङावबा माबायदि सुर बोनानै बुंगोन उनाव बेफोरनो न'खराव दावराव दावसि लाबोगोन नों बुंनो नाङा दे नांगौब्ला आंनो आइखौ बुंगोन माबायदि बुङोब्ला आइया बुजिगोन आइया दुखु मोननाय नङा बेखौ आं बुंगोन नोंनि बुंनायनि सुरा एसे आलादाबो जानो हागौ नों जेबो दाबुं सिरि थादो मा बुंनांगौ आइखौ आं बुंगोन सोरांस्रि ओंखामखौथ' नोंसो संगोन ना बिसोर हौवा हिन्जावनो संफानो नाङा जोमै आरो अलमारनो ओंखामखौ संफानो नाङा साला गावसोरनि स्कुटिखौबा जोंनो दांनो होआखै आंनि हिन्जाव संनाय ओंखामखौ बिसोरो जागोन बिसोरनो ओंखाम लाफानो नाङा दै जोंनिल' सं सिरि था मूर्खजों मूर्ख जाफानो होआखै जोंखौ जोंनि गसाया बिसोर गाज्रि बेबहार खालामो होननानै जोंबो बिसोरखौ गाज्रि खालामफागोन नामा बेबायदि नङा बिसोरो जेसेबां जोंखौ गाज्रि बेबहार खालामबाय थाथों जों एसेबांनो बिसोरखौ मोजांसो बेबहार खालामनो नांगौ बिसोरो बुजिग्राबा बुजिगोन जानाय लोंनायजों मानसिखौ रसा फोनांनो मोना नों जेरै दुखु मोनदों बिसोरबो बिदिनो दुखु मोनगोन नों थांदो थां आं दङ स्कुटिखौ दसे सालायना नायनो बिनायखौलाय मानोथो होआसै ना जोंखौसो सेना लाजानो गिबाय ना मा साननानै होआसै बेबा हाबाब जेनेबा बे स्कुटिखौ जों दांनो मोना आरो जों सालायनो मोना आरो स्कुटि गोदान लाबोनायनिफ्रायनो न'खरनि खामानिखौथ' दोंसेबो मावखायाखै ट्रि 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 ना जाफै ना बे दाउला खासियालाय मानोथो जायाखै दिनैलाय ट्रि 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 टि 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 ना जा जा एसां मोजां माइरं होफैदों आं जा मानोथो जायाखै ओइ दाउला खासियालाय ना बेमारफोरसो जादों गरमाबो बारा नालाय ना गरमफोरजोंसो लेलायदों दां बेसेरा दाउफोराबो आदारखौनो जाथाराखै बेपारिफोरनिफ्राय मालाबा जानो होनब्ला बेपारिफोरनिफ्रायबा बायनानैनो जानो हाया दामफोरा केजियावनो 400-500 जायो ओमफ्राय जोंफोरा जेब्ला फाननो नागिरो सिजन गैया दाउनि होननानै 250, 280, 300नि गोजौआवनो मालाबा
एसेबाबो होआ जोंफोरनो फानबाबा आसरितसोहाय दाउ अमा फिसिब्लाबो होमबाबो र' बे दाउला मानै माथाम थानायखौ गाबोन फाननो लांजोबगोन आं दाथ' मानसिफोराहाबो माइ गायनायाबो जोबस्रांबाय सोरबा सोरबा हाल जांख्रा जागासिनो हाल जांख्रा जानायफोराव बेफोरबायदि दाउला खासिखौसो नागिरो गाबोन हमनानै लांजोबनांसिगौ र' दा फिसालाफोरखौ हमनो होनांगोन टी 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 मायै दाउ बुथारगोन नामा बुथारा बहालाय बुथारनो ओइ दाउफोरनो आदार होफैनायालाय आं माबा बिहामजो ओइ दाउला खासि माब्रै माबा थानायखौ गाबोन फाननो लांनोसै होनना सानदोंमोन आं लांजासिगोनदां माथो ना मानोथो फाननो लांनांगौ आयै मालाबा जोंनि न'आव आलासि दुलासि फैबा जों मालायफोरनिफ्राय बायना जाबा एथ' दाम होना बायनाङो आरो बे दाउला खासिखौलाय न'आवनो जानो दोननांगौ देनां आलासिफोर फैबा बेफोरखौनो बुथारनो हागोन फानाब्लाबो जायोथ' अबयसे नों थिगखौनो बुंदों ओमफ्राय ने आयै आं नोंजों फंसे बाथ्रासो रायलायनो फैदोंमोन मा होनोना जोंहानि देरहाया स्कुटिखौ दसे सालायना नायनो होननानै साबिखौ बिदोंमोननो जोमैया होथारासैनो मानो होआखै ना नोंसो होनो होआखै जोंनो थुस मा बुंनाय जाखो बेलाय गासैबो आंनि फिसा सोरखौ नायगोन सोरखौ बासिगोन आं बेबायदि नङा हा आंलाय मानो होनो होआ जानांगौ देरहाया दसे सालायना नायनो होननानै स्कुटिखौ बिदोंमोननो साबि बिदोंमोन जोमैया होथारासैनो माथो जाथारखोनो बे हिनजावालाय माथो जाथारखो दिनै सानसेयावनो मोननै कमप्लेन खोनाबाय आं फिसाजोआबो दहायानो कमप्लेन होफैबाय आरो दाबो नोंनिफ्राय खोनाबाय हा बे स्कुटिखौ लानानैथ' बेसेबांथो गोगानाय मोनदों बेलाय फिसाजोआबो कमप्लेन होदों औ फिसाजोआ सोलोंनो नागिरब्लाबो फिसाजोनोनो होआखैनो गारिखौनो दांहोआखैनो फिसाजोआनो दाबोसिम सालायनो मोनाखै दा फिसाजोआ रागा बाराबा फरायफिनला आं बाराबा सालाया आं बोरैबासो बुखिले लाफिनबाय रागासो जोंनानै दं आं मानसिफ्राबो गैयाना स्कुटियाबो गैया मानसियाबो गैया रायनो होननानैसो जमनानै दंमोन आं आरो बिथिंबो नोंसोरथिंबायबो खोनादेरबावबायसो र' फैथों बिसोरो औ नायै बुंबाथाय मेगन सानायसो सानगोन नोङो बिजावजालिखौनो हिंसायो मावनाय दांनायखौनो हिंसालायो होननानैसो बुंगोन नों आसरितसो हिंसानायनि खोथा नङा बियो स्कुटि मोनजेननायनिफ्रायनो आयै हासिब गंसेबो दाङाखै बियो संनाय खुरनाय न' सिंनि सुलु सुलायाथ' बादानो हासिब गंसेबो दाङाखै बियो ओरैबायदि जाबाय देरहायाथ' रागासो जोंदों देरहायाथ' आयै बिसोर हौवा हिनजावनो इंखामबो लाफादेरनोसो होबावाखै आंखौ रागा जोंदों से फिसौखौ गाज्रिनिफ्राय मोजां जाथों होननानै फिसौजोनोसो होफैदोंमोन आं स्कुटिखौ दा फिसौजोनो नालागि बिदा फंबाय बिजावजालिजों बिजावजालिसो न'खराव दावराव जासिगोन बायदिसो मोनबाय आं बे स्कुटिखौ बायनायालाय सुनिसो नांखो ना माखो आं बारा मोजां मोनासै बे जोमैनि आखलखौ दा बुंबाबोसो दाय जागोन दे नोंब्लाबो जेबो बुंनो नांला देरहाखौबो जेबो बुंनो होनांला मा बुंनांगौ आं बुंसिगोन स्कुटिखौ बायनानै मोजां जाथों होनना सानदोंमोन आं गाज्रिसो जानो हमबाय माथो बिसोरो र' फैथों साबिखौ आंनि आखायाव लाग्रा जानोसै आं फिसौ दैजिनि अनगा रावखौबो दांनो होआ फैथों र' साबिखौल' मोनग्रोथों आं